सोरबा 2 लाख फैसाखौ लानानै बाइक जुदि मबाइल जुदि बायोबा बे जेबो खामानियाव फैनाय लाख करि बेखौबो नेक्स्टआव निश्चय आरोबाव रायज्लायनायनि गेजेरजों मावबावगोन होननानै जोङो मिजिंथिदों। এইটো ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ 938 বিঘা মাটি তেখেতে অলৰেডি মেজাৰমেণ্ট কৰিছে, কিন্তু আমি আমাৰ এই লোকেলৰ আমাৰ গাঁৱৰ আমাৰ ৰাইজে সেইটো কেতিয়াও মাটিটো এৰাটো সম্ভৱ নহয়। আমি কেতিয়াও মাটি এৰি নিদিম। আমাক যিটো আমাৰ বড়ো আন্দোলনৰ পিছত যিমানখিনি বড়ো মানুহ আজিলৈ টেষ্ট দি পেলাই আত্মহত্যা দি পেলাই কিবা হৈ পেলাই এই বহুত কঠিনেৰে আমি এই মাটিটো পাইছোঁ। গতিকে ইমান সহজে যে আমাৰ এই মাটিখন আগ্ৰামা ছাৰে যদি পিটিচলৈ এৰি দিয়ে তেনেহ'লে আমাৰ কিমান দুখ হ'ব। গতিকে আমি ক'ব খুজিছে যে যদি BPF চৰকাৰে যদি মাটিটো এৰে তথাপিও আমি কেতিয়াও এই অঞ্চলৰ ৰাইজে মাটিটো কেতিয়াও নেৰিম। লাগে আমি টেষ্ট দিম, লাগে আমি জিও দিম, তথাপিও আমি মাটিটো এৰি নিদিম। আৰু এটা কথা আছে কি, যদি 938 বিঘা মাটি আমাৰ হাগ্ৰামা শিৱসাৰে যদি এৰে তেনেহ'লে এটা কথা কি, যদি 938 বিঘা তেখেতে এৰিব পাৰে বাকী মাটি কিন্তু তেখেতে ল'ব পাৰে। আমাৰ অবজেকশ্যন নাই, কিন্তু আচল কথাতে কি হ'ল যিটো 938 বিঘাত 93 ঘৰ যিটো এফেকশ্যন হৈছে, সেই এফেকশ্যন হোৱা মানুহকেইটাক আমাৰ গ্ৰেজিং গ্ৰাউণ্ড আনি থ'ব বুলি কৈছে। সেইকাৰণে আমি কেতিয়াও এই গ্ৰেজিং গ্ৰাউণ্ডত জীৱনত আমি বহিব নিদিম। এইটো অসম্ভৱ। আমি কেতিয়াও এই মাটিখন এৰিব নোৱাৰোঁ। গাঁও আমাৰ আচলতে 3টা গাঁও এফেক্ট হ'ব: মালগাঁও, ভাটিপাৰা, চত মালগাঁও, সেইবিলাক এফেক্ট হ'ব। আমি বৰ্ডাৰত আছোঁ এতিয়া। আমাৰ বৰ্ডাৰত যদি আমাৰ বিশেষকৈ 2খন গাঁও যদি আমাক ক্ষতিপূৰণ হয় তেনেহ'লে বাকী গাঁওখন চব কোকৰাঝাৰ নাৰাবাৰীলৈকে আপটো একো ৰক্ষা কৰিব নোৱাৰিব। গতিকে মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে হাগ্ৰামাৰ ডাঙৰীয়াই যদি আমাক ৰক্ষণাবেক্ষণ কৰে তেনেহ'লে ভাল কথা। আৰু যদি নকৰে আমি এইটো আন্দোলন আজি ধৰ্ণাটো আমি সদায় চলি থাকিম আৰু চলিমেই। এইটো আমাৰ মালগাঁৱৰ পৰা 1 কিলোমিটাৰে হয়। সেইটো আগত আমাৰ মালগাঁও ৰিভিনিউৰে গ্ৰেজিং ফিল্ড আছিল। ইয়াত মানে 93 ঘৰ আনি থ'ব বুলি যিবিলাক আদানীৰ কোম্পানী আছে, এই কোম্পানীৰ মানুহকেইটাক আমাৰ গ্ৰেজিং গ্ৰাউণ্ডত আনি থ'ব, সেইটো অসম্ভৱ। আৰু মই ক'ব বিচাৰোঁ যে যিহঁতে দালাল কৰি আছে, এই গ্ৰেজিং গ্ৰাউণ্ডত মাটি পেলাই আছে, তেখেতসকলে অতি সোনকালে অতি শীঘ্ৰে মাটি পেলোৱাটো বন্ধ কৰিব লাগে বুলি মই দাবী কৰোঁ। बिसायख'थिनि समाव खोथा होदोंमोन जे एसेब्लाबो सरकारा जेखौ हायो जेसेबांसिन मावनो हायो बेखौ मावलांगोन। एसे एनै दुखिया श्रेणी न'खरफोरनो माबा मोनसे IBS बेनिफिसारिफोरनो होगोन होननानै खोथा होदोंमोन। बेखौनो जायफोर थालांदोंमोन बिथांमोनखौ दिनै ससियेल वेलफेयार बिकलंग आरो जायफोर दिनै दुखिया श्रेणी न'खरनि बिथांमोननो 10,000 आइसेक होबावनाय जादों। दा गोबां दङ थालांनाय आरो गोबां दङ दासो जुरिजेनदों। बे जिथु सरकार जुरिजेननायनिफ्राय दासो जिहेतु 1 बोसोरबो जायाखै, दा बे जुरिजेनदोंसो। आरो जायफोर थालांबावदों दुखिया न'खरनि परियालनि बिगोमाफोर मावना जानायफोर बिथांमोननो आरो होनो थाखाय जों आरो जुजिबावगोन। आरो जायफोर इयुथनो होदोंमोन 2 लाख करि बेखौबो नेक्स्टआव निश्चय आरोबाव रायज्लायनायनि गेजेरजों मावबावगोन होननानै जोङो मिजिंथिदों। दा दिनै थालांनाय जाफोर आद्रा दङमोन बेखौ दिनैहाय जोङो बे फेरगाव बियाबनि बेनिफिसारिफोरनो जों राननानै होनाय जादों। ओरैनो दिनै जोङो 71 जननो होदों आरो गासैजों 1200 बेसेबांबा दङमोन जोंहा 1200। दा दिनै आरो 71 जों थालांनायखौ होदेरबावनाय जाबाय
आरो नेक्स्टआवबो बिदिनो होलांबाय थागोन जेब्लानो सरकारा होनो हानाय अबस्थायाव फैगोन बे जों होलांबाय थागोन इयुथफोरनि थाखाय दा जोङो किसुमान इनफ्रास्ट्राक्चार जायखौ अरायनि थाखाय मोनसे सेटेलमेन्ट जानो हायो बेबायदि इनिसियेटिभ लानायखौ जोङो नुनो मोनदों नोंथांमोना साननैसोनि उनाव जेब्ला एसेम्बलि जागोन बै समाव नोंथांमोना नुनो मोनगोन खारन बे 2 लाख होनायजों जेबोबो जायाबो जानो हागौ सोरबा 2 लाख फैसाखौ लानानै बाइक जुदि मबाइल जुदि बायोबा बे जेबो खामानियाव फैनाय नङा दा बिनिखायनो मा सोलोंथाइ होयोब्ला मा इनिसियेटिभ लायोबा फैसाया लस जानाय नङा बेखौ नायनानै मोनसे प्लानिं खालामगासिनो दङ बे प्लानिंखौ नोंथांमोना साननैसो उनाव मोनथिगोन जोङो गुबुन हादोरा जेरै माबायदि जौगादों गुबुन स्टेटफोरा बोरै जौगादों मानो थाखाय बेकार जेंनाया एसेब्लाबो खम जादों बेखौ जोङो थांनाय साननैसो आगोल दिल्लीयावबो थांदों राजस्थानाव थांदों हारियानायाव थांदों बिसोरनि इयुथफोरा माबायदि सोलिनानै दङ बेखौ जोङो नायनानै फैदों आरो खोब बिदि फिसा फिसा मोनसे उद्योग बा कम्पानि जायखौ जोंबो खालामनो हायो फाइनान्सियेल सापर्ट मोनोबा आरो सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोराव एंगेज जानानै थानो हायो बेयाव खुनु माने फैसा गोनांथि नङा सरकारा जेब्लानो गोसो जायो बिथांमोनखौ हेल्प खालामब्लानो बेबायदि माबायाव फिसा फिसा कम्पानिफोराव माबा ट्रेनिं लानानै जोंनि बिटिसिआव मावनानै गावनि जिउखौ दानो हानायनि बेबस्थाया दङ बेखौसो दिनै खालामनो थाखाय सरकारा नाजागासिनो दङ मोनसे आलादा सोंथि जितु बाजेटखौ लानानै अपोजिसना गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोननि सायाव बाजेटखौ लानानैथ' बुंगोन खम फैयाखै नङा खम फैदों नाथाय बेराफारसेथिं नोङो थांनाय इलेक्सननि आगोलनो मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा 1000 crore मोनसे पेकेजफोरखौ होखाबाय आरो बे 1000 crore फ्लाइअभार आरो किसुमान इनफ्रास्ट्राक्चारखौ मावनो थाखाय आखायाव लाबाय दा बबेथिंबा नों होदोंब्ला बबेथिंबा एसेब्लाबो माइनासा जागोन नङा होमबा दा नों 1000 crore जुदि नों मोनखाबायब्ला मबेबा साइडआवथ' नोंखौ एसे खमखौ हरगोन नाथाय बेयावनो जोबथा नङा एडिसनेल निस्सय होगोन खम मोनदों होननानै जोङो नुदों खिन्थु बिनि 3-4-5 माहनि आगोलनो नों 1000 crore मोनसे पेकेजफोरखौ फोसावखाबाय बेखौ रायजोआ फिसा फिसा खामानि मावनाय जायैलाय नुनाय नङा गिदिर खामानि जायफ्रा दिनै रेलवे फ्लाइअभार होनायखौ जों नुनो मोनदों 3-4सो बे 1000 crore बेयावनो साफिसियेन्ट जानानै दङ गोग्गाथाव बाथ्रा नोंथांनि बे भेरगाव ब्लकनिफ्रायनो रुपानि रुला मुंनि सासे माथो रोङै आइजोआ बा हिन्जावसाया इउरपआव बादायलायनो थांगोन आरो बेयाव हाग्रामा महिलारिया 5 लाख अनसुंथाइ होदों नोंथाङा मा बुंगोन बेखौ जोङो जेब्ला ज' दङमोन बे सुख्लायनिनो जोंहा BCOनि भाइस प्रेसिडेन्ट गौतम शर्मा आरो जोंहा कमल आजाद बिथां आरो आं आरो कास्टम प्रहलाद आरो जोंहा राजु भाराल जों जमा थानानै सारखौहाय जों बुंदोंमोन जे बिदि मानसि दङ माथो रोङा खोमाबो खोनाया बिथाङा बिदि सेलेक्सन जादों बिथां बिदि प्रयजन जादों सारा मिनि बेखौ हेल्प खालामगोन होनना खोथा होनाय बायदि मैया होनायखौ जों नुनो मोनबाय आंखौनो लेंहरदोंमोन नाथाय आङो समनि आंखालाव मोनसे रिभिउ मिटिं जाहैनो थाखाय आं थानो हायाखैसै MLAयाबो थानो हायाखैसै जेखियानो जा बेखौ जोङो होनायखौ नुनो मोनबाय जाथों आरो बिदिनो देरहासार जालांथों आरो गोजौ फारसे आवगायलांनो हाथों बेजों कामना खालामो आरो बिदिनो हेल्प होलांबाय थागोन